दिनै कामरुप मेट्र जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' हारिमु आफाद मिरुनि 18थि बोसोरारि जि जुथुमा बे जुथुमाखौ गुवाहाटी दलबारि गामिनि बे सानजा गुवाहाटी आनसलिक दुलाराय बर' हारिमु आफादनि बेन्दोङाव जों नैबे दलबारि बाथौ थानसालियाव जों दिनैनिफ्राय बे बोसोरारि जुथुमाखौ जों दिनै जागायबाय। थिग जोंहा मोनाबिलि 5 बाजिनाय लोगो लोगो जोंहा बेवहाय दिनैनि बे CWC जिरायगोन आरो बे जोबनाय लोगो लोगोनो जोंहा दिनैनि हाबाफारिया जोबगोन आरो जोंनि मेन गाबोननि जि डेलिगेट्स बे जिरायगोन जों फुंनि 8:30 रिंगायाव। एक्सुअलि नैबे दा दिनैनिफ्राय जा बोसोरारि जुथुमाया जागायबाय बे जुथुमाखौ जों जेरैबायदि सानदोंमोन जों बिदि खालामनो जों हायासै। मानोना जोंहा दाख्लैसो साननैसो आवगायाव जोंहा दिनैनि बे जुथुमा जानायनि बे एसे आगोलावनो बे माने इभिक्सना जालांबाय। बेवहाय माखासे जोंनि बर' सुबुंनि न'खरफोरखौ बेवहाय माने सिफायना होनाय जादों आरो प्लास दा नैबे टाइमाव जोंहा माने दैज्लां बोथोर आरो माखासे दैबानानि थाखाय जों माखासे दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो माने बे हाबाफारियाव रंजानाय दिनैनि बे माने दुलाराय बर' हारिमुजों लोब्बा गोनां जोंनि गोदोनि जा माने ट्रेडिसनेल मोसानायानो जा जोंनि हारिमुजों लोब्बा गोनां जायखिजाया जों कालसारखौ जों बेवहाय लाफादोंमोन। नाथाय जों दैबानानि थाखाय जों माखासे जों आयदाफोरखौ जों बेवहाय जों नागारनो गोनां जादों। दा जोंनिया दिनैनि बे बोसोरसालिया जुथुमाया जोंहा दिनैनिफ्रायसो जागायदों। जोंहा मेन प्रग्रामा गाबोनसो। ओंखायनो दिनैनि बे प्रग्रामाव जोंनि बे गाबोननि बे मेन प्रग्रामाव बाहागो लाफैगोन जोंहा बे गुवाहाटीनि गासैबो हालामनिफ्राय जा गामिफोराव जोंहा बर' सुबुंफोर दं बिथांमोना बेवहाय फैना बाहागो लाफैगोन। आरो आं सानो जे मोनसे जातिया थांनानै थानांगौब्ला जोंहा मेन जोंनि बे जातिनि गुबै सिनस्रियानो जाबाय जोंहा कालसार आरो जोंनि राव थुनलाइ बेनो। दा जों ओंखायनो जोंनि जातिखौ जोंनि हारिखौ फोथांनानै लाखिनोब्ला जों गिबि जोंनि बे बर' हारिनि हारिमुखौ जों फोथांनानै लाखिनांगोन। ओंखायनो बे बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनाया अकल जोंनिल' दायथ' नङा। जोंनि बर' सुबुंफोरा उन्दै गेदेर बा बोराइ बेन्थ' आबै आबौ गासैनिबो जोंनि बर' सुबुंफोरनिनो बे माने गासैनिबो खामानि बे जोंनि बे हारिमुखौ फोथांना लाखिनाया। बेवहायथ' जोंनि आसामनि बे गासै जिल्लानिनो जोंहा बेवहाय थान्दैफोरा सा 12 गासै बेवहाय मथा मथि 200सो बेवहाय माने थान्दैफोर बाहागो लाफैगोन आरो बेवहाय।